हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलेब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो मोननैसो आपडेट्स भिडिअ लानानै। ओमफ्राय लोगोफोर बे आपडेट्सा मा जागोन नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौना लोगोफोर। स' लोगोफोर गिबि आपडेटआव दं जोंहा लोगोफोर गिबि आगान फिल्म्स इउटुब चेनेलाव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय सानि लियन जेसा। ओमफ्राय लोगोफोर बे सानि लियन जेसा गोदान बड' मिउजिक भिडिअनि लिरिक्स टिउन आरो मेथाइखौ रोजाबदों हांसां बर' बिथां आरो बे मिउजिक भिडिअआव गाहाय फाव खालामदों बिपुल आरो फ्लरिना बिथां। स' लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो बे गोदानै रिलिज जानानै थांनाय सानि लियन जेसा गोदान अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नायाखै नोंथांमोना गिबि आगान फिल्म्स इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो जाय नायखांबाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर नायना माबायदि मोनदों। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन बेनारनि आन्दारावहाय गोदान मोनसे बड' मुभि फैनो थांगासिनो जाय सावथुननि मुङानो जाहैबाय रैखाथि। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुन रैखाथिनि अफिसियेल ट्रेलारखौहाय दिनैहाय एज ए फिल्म्स एन्ड प्रडाक्शन इउटुब चेनेला अलरेडि आपल'ड खालामबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय नायाखै नोंथांमोना एज ए फिल्म्स प्रडाक्शन इउटुब चेनेलावहाय नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुन रैखाथियाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मोगथां नार्जारी बिथांजों लोगोसे सनालि गयारी बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन फुलमनि नार्जारी, जहरलाल बसुमतारी, दनेश्वर बसुमतारी, निजोम बसुमतारी आरो गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे सावथुननि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ लिरदों सनालि गयारी बिथां, डाइरेक्सनखौ खालामदों निजोम बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर रैखाथि आबुं बर' सावथुनखौ 2024नि 1 सेप्तेम्बरावहाय रिलिज खालामसिगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर रैखाथि आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौहाय नायनानै आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्टनि आन्दारावहाय फैनो गोनां गोदान मोनसे आबुं बर' सावथुन गुथालनि सायाव। लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो गुथाल आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय एक्साइटेड आरो माब्ला नुगोन होननानै सानदों जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्टनि आन्दारावहाय फैनो गोनां गुथाल आबुं बर' सावथुनखौ बिथांमोना नैबे 2024नि सेप्तेम्बरावहाय रिलिज खालामसिगोन लोगोफोर। आरो बे सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों माइकेल मोसाहारि बिथां, प्रडिउसारा जाहैबाय बोमजोर बसुमतारी बिथां आरो बे सावथुनाव गाहाय जों फाव खालामनायखौ नुनो मोनगोन मनालिसा, बिग्राय, रिंकुमनि, जिजोस, राजश्री, थाख्लाय आरो गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर गुथाल आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।